Happy birthday! Bini, কি আইটেম আছে অলপ? আজি চিকেন রোস্টিং আর চিকেন কারি চিকেন কারি চিকেন বিরিয়ানি এটা অলপ দেখাছো কি আইটেম এটা চাইনিজ শর্টকাট হয়ে গেল না গুড ইভিনিং গাইস খুলুমबाय साइखं ब्लग टू चैनेलाव बयखौबो बराय हरबाय दिनैनि ब्लगा जाहैबाय हैप्पी बार्थडेनि ब्लग जागोन आरोना बार्थडे पार्टी दङ दा मा बानायदों एसे नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना जानो लुगैनाङा दै नायनानै मा बानायगोन नै हांगासिनो दं आरोना दायो बार्थडे पार्टी नालाय स्पेशलथ' जानांगोन दायो बेखौ हांगासिनो दङ अरावहाय केनेका दिसले जोंना बार्थडेया दिनैनि बार्थडेया नै बिनिनो बिनि के आइटेम আছে অলপ আজি চিকেন রোস্টিং আর চিকেন কারি চিকেন বিরিয়ানি এটা অলপ দেখাছো কি আইটেম এটা চাইনিজ শর্টকাট হয়ে গেল না ইয়ারে বার্থডে আজি বিনি হ্যাপি বার্থডে थैंक यू হ্যাপি বার্থডে थैंक यू হ্যাপি বার্থডে बाटाटा आंतो ओमफ्राय नै बिथिं दङ बिरियानि चिकेन बिरियानि बानायगासिनो दङ दा अरखि दं नै दो सायावहाय दा खेवबाथाय देखायगोन आरोना माबायदि बानायदों चिकेन बिरियानिखौ ओमफ्राय नैबे जाहैबाय खिर बेयो जाहैबाय खिर दा बेयाव अरखि दं नै ओंखायनो बोखाथ'ला दाहाय देखायगोन आरो ओमफ्राय बिथिंजाय नै रस्टार ना रस्टेड होनो नै बयलार नै ओमफ्राय नै बेबो बार्थडेयाथ' दिनै गोगोम जागोन एसे थिगानो जागोन बार्थडेया ओमफ्राय नै बिथिं साजायगासिनो दं आरोना बिथिं साजायगासिनो दङ नै जोंना बिदुना नै बिरियानिबो जागोन ओमफ्राय बेयाव मा दं इयावबो दङ नै लेग पिस माने फेन्दा दा माने संनो लाहार फाहार खालामगासिनो दङ बेनिफ्राय माबायदि जागोन गोथावफ्रा टेस्टिफ्रा दा नायलांबाय थाब्लासो मिथिसिगोन आरोना नोंथांमोन हेपि बार्थडे पार्टी एसे स्पेशलल' जानांगोन नङासै होमबा नायलांबाय थाब्लानो जाबाय ब्लगखौ स्टार्ट खालामलांबाय थानि এতিয়া কি বনাই আছে এটা মই বিরিয়ানিটো চিকেন ফ্রাই হৈ গল আৰু এতিয়া বিরিয়ানি বনাব কাৰণে মই বিরিয়ানি খাইছো অনিয়ন বিরিয়ানি ফ্রাই অনিয়ন দিয়া আছে এটো বনাব जोंनाथ' संनायफ्राथ' आइटेमफ्राथ' बिराद गोथाव खामोन नालाय ओमफ्राय दा केकखौ हासिगोन आरोना 48 इयार्स हेपि बार्थडे बिश्वजित देब Happy birthday to you. yes Happy birthday to you. Happy birthday to you. আমার বার্থডে বয় नै बिसोरो जाहैबाय नैबे बिनिनि माने गुबुननि फेमिलि आरो नै बिसोरो गासिबो हेपि बार्थडे बार्थडे केक गया गया खा सकता है कुछ भी नहीं खा सकता है कुछ भी नहीं हुआ इसको दायो केकखौ खांबाय लोगोफोर एबार जानाय लोंनायसै ओमफ्राय जानायाव मा आइटेम दङ दसे उनाव देखायफिनबावनोसै दै नै रबा आरे नियम तो करा নাই লেমা আনকা এটো উপৰটো উঠাই দিলে হৈ গল আগতে ফুটাই দিলে বহুত बेयो जाहैबाय बिनिनि वाइफ बे जाहैबाय बिबोनां दिस इज सेकंड वाइफ यस सेकंड तीन हो তিন নম্বর र লগাই দে ওলা বটে ওলা লগাই দে বিনি ওলা পানি খাওয়াই লগাই দে ওলা বাম্প লাগা থাকে তাই ক্রিম দিছে দাম গ্যাস ওই ম্যাডাম हैप्पी बर्थडे हैप्पी बर्थडे टू यू दायो केक हानाय हाबाफारिया जोब्बा नायबावदो बार्थडेनि आइटेमफोरखौ मा दङ नैबेनो जाहैबाय पनिर पक'रा बियो बे जाबाय पनिर पक'रा इनिफ्राय ओरैजाय दङ जोंहा नैबेयो जाहैबाय बयलार कारि बे जाबाय बयलार कारि इनिफ्राय नोंथांमोननो बिरियानिखौ देखायनोसै एबार बिरियानिखौ नै बे जाहैबाय बिरियानि बेयो बिरियानि इनिफ्राय बिथिं दंबावो दहाय हांनाया नै बे जाहैबाय दहाय हांनाय इनिफ्राय दायो
फिसा फिसा हानानै सामब्राम बानलु लगायगासिनो दं ओमफ्राय नैबे जाहैबाय दाउदै गासिबो मोनजोब्बाय ओमफ्राय नैबे जाहैबाय खिर नैबेयो खिर आइटेमाथ' गोथाव गोथावानो ओमफ्राय दा गासिबो मोनजोब्बाय बेनिफ्राय लोगोफोर ब्लगखौबो बारा गोलाव खालामला ब्लगा बेखिनियानोमोन दिनैनि ब्लगा एसेनोसै गोजोन्थों